खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव मर्निं बरायहरलायबाय दाबो सोराङाखैनो नै खोमसियैनो दं सनाफोरनि न' सिबखांबाय आङो माबा न' फुनानै लाखानोसै आं फिसा उन्दुनायावनो मावगनानै लाखायाबाथाय जाया सनाफोर मोखांबो सुवाखै ब्रासबो खालायाखै नायलांदोलाय दिनैबो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदो आरो आं गिबियावनो बुंगोन सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान बा वेलकाम खालामनानै भिडिअसफोरखौ नायनानै दोनथारोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांबाय थानाय बायदि सनाफोरथ' खरा बारायलानो हाया दाननो सिरि मोनगोन नालाय गथ'फ्रा ओंखायनो सासेयाथ' सिखारखाया गेदेरा थाब आं न' सुना लागोनसै सनाफोर सारिथायावनो सिखारदोंमोन आङो 4:37 जाबाय दा न' सिबगौ मानि नै दाबो खोमसियैनो दं सनाफोर एसे स्रां जाहां नागिरदों दासो दै लोंग्रा आरिफोरखौ सोलायग्रोनानै लागोननि र' एसे सनाफोर जेने थेने न' सिंखौ फोसाबनानै लाखांबाय बाहेरानि फाला हासिब सिबनानै माबा दुगैनानै साखि बाखि होनानै फिसाजोनि टिफिनबो बानायबावनांगौ दङ ओरै सोरांबायबो जि मोजांनो नै आं खामानि मावखांनायजों थ' बाहेरायाव माबा सिला सिबनानै लागानोसै दुगैनो दख'ना लाखाबाय नै फुङाव भिडिअ खालायबाथाय माने टाइमानो हास्लाबा जासिनो आरोना सनाफोरथ' आं थाब मावनानै लाग्रोबावनोसै खामानिया बहुत दंबावो सिखारथ'वाखै फिसा सानैबो दाबो टाइमा नै दा 5:23 जाबाय खामानि जोबस्रांजोब्बाय सनाफोर फुजा थुजाबो होनानै लाखांबाय साहाजों नै ब्रेकफास्ट जानानै थांनोसै दा नै ब्रेकफास्ट बानायगासिनो दङ हांआनो गलायलायनो नागिरो सनाफोर 7ता जाबाय दा टाइमा 7:55 नालाय एसेम्बलिया जोङो बिदिनो 7:40 ओंखारलाङो हांथोनो आखायानो दुर्गामानि मोनथाम मोनब्रै जानांगौ जायो आरोना फुङाव ओरैबायदि जायो साखिखौबो मोनब्रै गाहाम सावनांगौ जायो नालाय बाहेरायाव मोननै न' सिङाव मोननै माने हाख'नो नागिरा आधा घन्टानि टाइमखौ 10 मिनिट 15 मिनिटआवनो फोजोबनांगौआ माबा मोनसे सादारन नामा देहाखौबो मोजां मोनो आरोना सना बिदि मावनो मोनबा देहाखौबो मोजां मोनो गोरा मोनलायलायो बानलु जानाया बेयावनो खामानि होयो सनाफोर आंना गोरानो माला मावखाङो पात्ताखौनो मोनलायलाया आंबो टाइमा दा बेसेबां जाखोथाय मबाइलखौबो गद्रेजावसो दोनखोमानांगौ जाबाय जोंहा गंसेखौ नै नङाबानो मबाइल नायबाय थानो नागिरो 7ता जानोसै जाबावाखै नै 7ता जानोसै नै 7ता जानोसै दासो उफाय गैया बिदिनो खोमसियावनो सिखारनानै मावाबानो आरोना दा बिहामजोनि रुप लाखांनानै न'नि खामानि जोबस्रांलायबाय एबार दा सानसुनिफ्राय एसे 9ता 10तानिफ्राय बखालिनि रुप लानांसिगोनलाय आरो सनाफोर फिसा गुमनांगौना बिदि नङाबानो जाला आंना संसारा हारसिंनो गासिखौबो मेनेज खालामना लाजोबनांगौ नालाय ओंखायनो उफाय गैया सनाफोर दा बेबायदि हरना गुरना सिखारनानै मावाबानो उफाय गैथ' देनां फिसाफोर देरबा आराम आजादि लाबाय थानोसै सनाफोर ना जेबो नङा गावनि संसारावलाय बेबायदि खस्थ' खालामनाया जेबो नङा आंनि थाखाय देहाखौसो मोजां मोनो फ्राद मोनो आरोना आंना बेनो एक्सारसाइजआ मर्निं एक्सारसाइज ओइ थ' आगैमोना जोंहानि धर्मखौ आब' नोंस्राबो ब्रह्मसोना होननानै औ आगै जोंहा ब्रह्मसो जैग' होयो जोंहा माने सोरबा किसुमाना सानो बिदि बाथौ नुबानो बोलि होग्रा माग्रा सानो नङा जोंहासो आंनि बिमा बिफानि न'आव जोंहासो दाउ बोलि होयो आरोना बाथौ जोंहा ओमफ्राय आंनि फिसायना ब्रह्म जोंना गुमैना नोंस्रा गुमैना ब्रह्म आरोना आगैमोना गोबां कमेन्ट खालामगासिनो दं आब' नोंस्राबो ब्रह्मसोना होननानै बिबार ब्रह्मसोना होननानै सोंहरदों आरो थ' आगैमोना सोरबा बिबार ब्रह्मना आब' नोंस्राबो होननानै औ जोंहाबो बिबार ब्रह्मआनो थ' जोंहा मन्दिरनि जायगायाव बाथौ दोनबाय आरोना बेहायनो शिब बाबा
पार्बती गणेश जोंना बे बाथौआव आरोना सनाफोर माने आलदा आलदा नियम सोरनाबा बेबायदि सोरबा सानो बिदि बाथौ नुबानो बोलि होग्रा माग्रा बिदि नङा बाथौबाबो गोबां माने सोरनाबा जैग' होनो मोनो सोरनाबा जैग' होनो मोना बेबायदि आरोना जोंना जैग' होनो मोनो जोंहा ब्रह्मखासो नालाय खोन्थानाय जाबाय आगैया सोंहरबाय थादोंमोन खोन्था होननानै थ' खोन्थानाय जाबाय आगै गोलोमफ्रुजोबलायबायहाय सा लोंसै नै सनाफोर औ जिया मा एक्टिं देखायो खस्थ'बाबो बिदि एक्टिं गोदान देखायनायजोंनो बावगारलायसै जानोसै सनाफोर जादो बिलाइ नोंनो होखाबायना आगैमोना सोरबा बुंहरो नोंखौ नायबा मेंफाजोबनाय मोनो आब' होननानै खाथियाव थाग्राफ्राबो बेबायदिनो होनो आगैफोर रियेलाव नुग्राफ्राबो बेबायदिनो होनो आरोना मेंजोबो आं बिनि खाथियाव थाबाथाय होननानै हाखु दाखु उफाय गैया सनाफोर बेबायदि हाखु दाखु मावाबानो माने फारसेनिफ्रायनो बाहेरानि न' सिंनि खामानि फिसानि खामानि गासिबो हारसिंनो दायथ' लाजोबनांगौआ नैबे खर'आसो मिन्थिगौ आरोना आंनि देहायासो मिन्थिगौ माबायदि माने खस्थ' जायो जेबो नङा फिसाफ्राल' मोजां देरथारथोंसै बेफोरबायदि खस्थ'आलाय आरो माना सनाफोर देरबानो स्र' जानोसै आरो मोनसे कमेन्ट फैदों बेबायदि संसार जाथारा आङो एथ' खस्थ' होननानै संसार जाबासो बुजिगोन आरोना बे संसार जाथ'वाखै खोमा सिख्लायानो खोमा नाम मेनसन खालायलायला आङो ओमफ्राय कमेन्टखौ गावनो दसेनो दानहरगारबाय आरोना कमेन्टखौबो गावनो आं रिप्लाइ हरफिनबाय नालाय दसेनो दानहरगारबाय गावनो ओमफ्राय आं स्क्रिनशट खालामनानै लाखादों आरोना आं कमेन्टखौबो बेबायदि जाम्बि बायदि संसार जाथारा आङो होननानै मा जाम्बि नुखो जेनेबा संसाराव मावनानै जाखानांगोन लोंखानांगोन सनाफोर फिसा फिसौ बेंखानांगोन हाबा जायोबा बिथाङा हाबा जाथ'वाखै खोमा सिख्लाथ' ओंखायनो बुजिथ'वाखै आरोना संसाराव हाबा बयनावबो दुखु खस्थ'आ थाखायो सनाफोर रावबो मिनि संसार मोनजाया बे बुहुमाव एखमबा दुखु एखमबा सुखु संसारानो बेनोखा माथो होनबावनो आंना खाफालानो बेनोबा माथो होनबावनो सनाफोर आंहा बेजोंनो हेपि बेहायनो खुसि आरोना बे संसारावनो आंहा खुसि जोबोद मोजांसो आंनि संसारा आंनि थाखाय बे आंनि संसारानो जोबोद सनानि संसारसो सनाफोर अरजाया बिराद मोजां संसारसो आंना बे बुंबाय था बुंग्राफ्रा मा होनबाय था जेबो नङा आरो सोरबा सासेया बुंहरलायबाय मा ब्लग जाखोसै बेलाय जाम्बि साइज जाबाय ओमफ्राय बेखौबो रिप्लाइ होफिनबाय आङो औ थेंक इउ सियान साइज होदोंमोन आरोना आं बेखौ ओमफ्राय बेहाबो दसेनो दानहरगारबाय बेनिखौबो आं स्क्रिनशट खालामनानै लाखादों लगेनो एसे नेगेटिभ कमेन्ट फैबाथाय आङो स्क्रिनशट खालामनानै लाखायो ओमफ्राय दसेनो आं रिप्लाइ हरफिननानै दसे थानानैनो नायफिनबा गैला आरो कमेन्टखौ दानहरबाय बियो ओरैबायदि जाम्बि साइज नालाय जोंहा बेबायदि संसार जादों आरो माथो सियानबा बिदि जागौमोन मा होनो मानसिफ्रा होनबाय था आंना बेफोरबायदिया खोमायावबो हाबा सिबु सुनायावसो सुफायो सनाफोर आङो बेफोरबायदि होननायखौ जोंफोरबायदि बेबायदि हारसिं संसार जानानै देखायनाय दंबा बेनि उनाव बुंफै ओमफ्राय फिसाय गैयालासिनो हौवानिबो खामानि हिनजावबो जा हौवाबो जा जानानै जानाय नायलाय नोंथां होमबासो बुजिगोन नोंसोर बायदिया साननैजोंनो खारगोन बेबायदि संसार जानांगौबा बे खस्थ' खालामनानै संसार जानांगौबा साननैजोंनो खारगोन नोंबायदि बिदि कमेन्ट हरग्राया आरोना बेबायदि कमेन्ट हरग्राया ओंखारलायबाय सनाफोर जाखां लोंखां ओंखारलायबाय नै थफ्लाखौ बालायबाय थांनोसै मोखांखौनो सुवाखै सनाया फैनानै थुखैफैखानोसै नालाय ओंखायनो थांगोनसै सनाफोर सान्दुङा गोसाथार दिनै फुंनिफ्रायनो मैगं लांफानोसै एसे फिसाखौ दोननानै फैबाय स्कुलाव बहल फिसाजोखौ दोननानै न'आव सफैफिनबाय सनाफोर जोङो दसे एसे रेस्ट लानोसै र' ओमफ्रायसो ओंखाम ओंख्रि संनोसै दानो मोनगोन टाइमाबो बारा जाखायाखै नालाय 8थायानो जायाखै दाबो दोननानै फैबाय नामा मोखां सुवाखै दाबो गाज्रि गथ'आ बिब'खौ लेथ्रायैनो दोननानै फैबाय थुखैग्रोनानै लानोसै ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनोसै स्कुलाव दोननानै फैग'नो हाबाल' देरहाग'नाय बायदि मोनलायथारो थुखैनानै लाखांबाय सनाखौबो एबार ओंखाम संसैना जा सानदोंना सङा नों सङा माम संसै ना गरमथारहाय दिनैबो गलम होननाय माय नेम इज दुस्ता ब्रह्म
ओंखाम ओंख्रि संसै सनाफोर बहल हानानै लागोनसै आङो बहलखौनो गोथाव संजानोसै दिनैथ' बिस्थिबार नालाय मिरामिस जोसानो बहला जोसा 50 थाखा केजि आधा केजि लाबोदों एसेयानो थोखायो जोंना बिमा फिसाल' खानालाय आरो फिसाजोआबो बहलफोरखौ बारा जानो नागिरा रायदोब रुदोबसो जाहोयो आङो आदैमोना आंखौ सोरबा सोंदोंमोन आब' नों मा मबाइलजों भिडिअ बानायो होननानै आङो आइफन 13 जों बानायो सनाफोर भिडिअखौ ओमफ्राय अबाव एडिट खालायो होननानै सोंदोंमोन आङो एडिट खालामनाया VN-आव एडिट खालायो सनाफोर आङो गोबां आदैमोना सोंबाय थादोंमोन नालाय कमेन्टआव खोन्थानाय जाबाय आदैमोन आङो आइफन 13 आंना मबाइला माजों भिडिअ बानायो होन्दोंमोन नालाय आइफन 13 ओमफ्राय VN-आव एडिट खालायो सनाफोर आङो खोस्लियानो थाबथाबायसो नै ओंख्रि एरनो नागिरबाय आङो ओंख्रि बोरैबा थाबथाबो गबाय नै दसेनो अखा हाहां जालायबाय नै बोथोरा अखासो हागोनदां गासाम जाबोगौ नै जोमैया फैलायबाय आंना ट्रेन गारिया नै जेरावबोथ' थांनोबो रोंखाला नालाय सनाफोर बेखौनो नायै नायैनो गोजोननानै थानोसै आङो ट्रेन फैबानो नाहरै न'निफ्रायनो आराम नाहरबाय था मालाय थांनाय फैनायखौ मोनखांलायबाय सनाफोर ओंखाम ओंख्रि आंना मोनजोब्बाय ओंखाम बे बहल बाथोन संनायखौलाय मा देखायबावनो बहल बाथोन आलु भाजा पापर एवबाय बेनोसै दिनैनि ओंख्रिया बिस्थिबार नालाय मिरामिस ओरैनोबाबोथ' जोंहा सानाव मिरामिसखौनो जाखायो नालाय मोनायावसो बेदर जायो थ' बिस्थिबारावथ' जोंहा जाथायखाया फुङावबो मोनायावबो समबार ओमफ्राय बिस्थिबाराव सोरबा आदैमोना होनो फुजा होखांबानो जायो नामा होननानै समबार बिस्थिबारखौ थाथायनाय जायो आरोना समबार बिस्थिबाराव जोंहा गोदोनिफ्रायनो आं हाबा जायैनिफ्रायनो आंहा फालिबोबाय थाग्राखा आरो बिमा बिफानि न'आवबो फालिबोबाय थानायखा आरो बिहाव बिखुनजोनि न'आवबो समबारजों बिस्थिबारजों जाखाया नालाय दा आं थानायानो जायो आरोना गोदोनिफ्राय सिख्लायावथ' ओंखामखौनो जाबावामोन आं समबार बिस्थिबाराव ओमफ्राय दा नै जानाय जाबाय ओंखाम ओमफ्राय मिरामिस जायो आरोना दा समबार बिस्थिबाराव मिरामिस जायो जोंहा बेदरखौनो जाथायथारा आलदा बारियाव जायो आरोना बेदरखौ मोनायाव सानावथ' जानायानो जाखाला साखि होबावनाय जायो नालाय बेलासियाव ओंखायनो